बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै जोङो दंफैयो भुबनेश्वराव, भुबनेश्वरनि कलिंग अशोक हटेलाव। दा मोनाबिलि समाव 5:30 बाल साहित्य पुरस्कार 2020 बे बान्थाखौ होगोन। जोङो जोबोरै एक्साइटेड आरो आंजों लोगोआव दङ आंनि बिसि भबानी बर'। बिथाङा गावनि खामानि दङमोनब्लाबो बेखौ नागारनानै बे एवार्ड सेरेमनिखौ नायनो होननानै जोबोरै गोसो गुदुङै बाहागो लानो फैदों आरो लोगोसे आंनि फिसालायाबो फैफादों। दिनै आङो बे बान्थाखौ मोनसिगोन साहित्य एकाडेमिनिफ्राय। आंबो जोबोरै रंजा खुसि, देलाय मालाय जादों, गोसोफ्राबो फुर्ति जादों, खुसि जादों, जोबोरै मोजां मोनदों, जोबोरै थुलुंगानाय मोनदों। बे बान्थाखौ मोननाय लोगो लोगो आरोबाव आंनि गोसोआ साबसिन जाबावगोन, आंनि गोसोआ बोलो गोरासिन जाबावगोन मोजां खामानि मावनो थाखाय। दा आंनि बिसि गावनि फिसाया बिदि बान्था मोननायाव माबायदि मोनदों बेखौ नोंथांमोना खोनासंदो। खुलुमबाय। आं बे बान्थाखौ मोननाय हानायाव जेनेबा आंनि फिसाया बे बान्थाखौ मोननो हानायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेखौ बुंनानै फोरमायस' हाया। I can say that I'm a proud wife of Dr Ajit Boro, Sahitya Academy awardee. आरो रायजो राजाफोरा बिथांनि लेखाखौ अनसायनायनि थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो आसा खालामो उनावबो रायजोफोरा अनसायगोन आरो आं आंनि हासबेन्ड डक्टर अजित बर'निफ्राय बेनिफ्राय आरो साबसिन लेखा सोरजिनो हागोन होननानै आसा खालामो। गोजोन्थों। रायजोफोर, नै जाय हलाव, जाय अडिट'रियामाव बान्थाखौ होगोन बेनि थाखाय जों रेडि जाबाय। जोङो दा कलिंग अशोकनिफ्राय थांसिगोन जोङो जाय अडिट'रियामाव बै बान्थाखौ होगोन। साफ्रोमबो रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव दिनैनि सानाव खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय। नोंथांमोननि थुलुंगायाव, नोंथांमोननि अननायाव दिनै आङो बे बान्थाखौ मोननो हाबाय आरो नोंथांमोननि अननायावनो आङो थुनलाइ बिथिङाव मेंनाय गैयै खामानि मावनो हादों। नोंथांमोनहा अनसायबाय थागोन, मोजां मोनबाय थागोन, थुलुंगा होबाय थागोन बेखौ आं मिजिंथिबाय। दिनै आङो आंनि आफाखौ, आंनि आइखौ आङो साबायखर बावदों। इसोरा दिनै आंनो जिउ होदों, इसोरा दिनै आंनो आखाइ होदों मोजां खामानि मावनो। बे आखाइजों आङो इसोर सिबिनो हादों, थुनलाइ सोरजिनो हादों, ओंखाम जानो हादों। इसोरा आंनो आथिं होदों, बे आथिंजों आङो गोलाव लामा आङो थाबायलांनो हागोन, हाजो गाखोनो हागोन। बे आथिंजों आङो गावनि आथिङाव गसंनानै आं थानो हागोन। इसोरा आंनो मेगन होदों, बे मेगनजों आङो बुहुमनि समायनाखौ आङो नायनो खाबु मोनदों। इसोरा आंनो खोमा होदों, बे खोमानि गेजेरजों आङो मोजां बोसोन, मोजां बाथ्रा आं खोनासंनो हादों। इसोरा दिनै आंनो जिउ होदों, बे जिउआ जोबोरै समायना आरो बेनि थाखाय आङो इसोरनिसिम अराय साबायखर बावदों। इसोरनिसिम आङो खुलुमनाय। साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायदों जाहाथे साफ्रोमबो फरायसाफ्रा गाव गावनि जिउखौ बेसेन गोनां खालामो, गाव गावनि जिउखौ जाहाथे नस्थ' खालामा, गाव गावनि आथिं आखाइखौ जाहाथे नस्थ' खालामा। इसोरा जायखौ जोंनो होदों बेखौ लानानै जों गोजोननांगोन। साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे माबा मोनसे जाहोननि थाखाय हरखाबै थांखि लायालाब्लानो, हरखाबै मोनसे डिसिसन लायालाब्लानो गोरोन्थि जाहाथे खामानि मावा, गावनि जिउखौ जाहाथे फोजोबा आरो स्कुल ड्रप आउट जाया, ड्राग एडिक्टेड जाया। आङो बेखौनो खावलायदों। जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा, जोङो बयबो थांनानै थानांगौ आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा लेखा फराय, मोजां मानसि जा। बयबो फरायसानिसिम आंनि गाहाम हामलायनाय दङ, आंनि अननाय दङ, आंनि बोर दङ, आंनि थुलुंगा दङ। गोजोन्थों।